खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दिल्ली बमा बेरफ्रुनाय, सासे सुबुंखौ हमदों, सा 10 सुबुंनि जिउ खहा, सा 24 जोखोम। आसाम CMआ MMUAनि गेजेरजों धुबुरीयाव आइजो फालांगिरिफोरखौ राङारि मदद होयो। नेशन फर्सनि थाखाय गावनि रादायखौ फिन बुंफिनदों। सिलचराव मोनसे जथाय अपारेशनाव 20,000 याबा टेब्लेटजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। आसाम केबिनेटआ क्रिकेट गेलेगिरि उमा चेत्रीनि थाखाय 25 लाख रांनि अनसुंथाइखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ 6थि फारिलाइनि ओनसोलफोरखौ नागारनानै गोबां हाबा जानायखौ होबथानो थाखाय बिलखौ गनायथि होयो। CCTOAआ आसामनि ट्राइबेल हारिनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय सनापुराव गिदिर हानजा सुरदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ दिल्ली बमा बेरफ्रुनाय, सासे सुबुंखौ हमनाय, सा 10 सुबुंनि जिउ खहा, सा 24 जोखोम जानाय। थैनायनि अनजिमाया बांनो हागौ, दिल्लीया हाइ एलार्टआव दं। समबारखालि मोनाबिलि 6:52 रिंगासोआव दिल्लीनि लाल फर्ट मेट्र' स्टेशननि गेट नं 1 नि साखाथियाव मोनसे गारि बेरफ्रुनायाव सा 10 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 24 सुबुंफोरा जोखोम जायो। जेब्ला बेरफ्रुयो अब्ला गारिखौ गोजा सोराङाव लाखिनानै दोननाय जादोंमोन, जेराव खाथि खालानि 3-4 गारिफोराव अर खामदोंमोन। दिल्ली पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बै समाव गारियाव सा 2-3 सुबुंफोरा दंमोन। सासे दायनिगिरिखौ खानाय जादों आरो नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि आरो नेशनेल सिकिउरिटि गार्डजों लोगोसे एजेन्सिफोरखौ थिसननाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो मावख'आरिफोरा दासिमबो रोखा खालामाखै दि बमा बेरफ्रुनाया गोसो जानानै जादोंमोन ना जायाखै। बिबानगिरिफोरा गासै दिल्लीयाव रेड एलार्ट फोसावदों, जायनि थाखाय गाहाय थावनिफोराव रैखाथि गोख्रों खालामनाय जादों। पुलिसआ मोनसे गिदिर उदखारि मड्युलखौ हमनो हानायनि सानसे उनावनो बे जाथाया जादों, जायनि जाहोनाव सोमोन्दो थानो हागौखौ गिखांनाय फैदों। फरेनसिक आरो रैखाथि हानजाफोरा जायगाखौ नायबिजिरगासिनो दं आरो CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसाम CMआ MMUAनि गेजेरजों धुबुरीयाव आइजो फालांगिरिफोरखौ राङारि मदद होयो। नेशन फार्स्टनि थाखाय गावनि रादायखौ फिन बुंफिनदों। 10 नबेम्बर समबारखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान MMUA हाबाफारिनि गेजेरजों धुबुरीयाव आइजो फालांगिरिफोरनो राङारि मदद होयो। बे मावथांखिखौ आइजोफोरखौ गावसोरनि फिसा फसंथानफोरखौ मदद होनानै गावनो गाव सोनारनो हानाय गोहो होनो थाखाय थियारि खालामनाय जादों। गिबियावनो साफ्रोमबो बाहागो लाग्राफोरनो 10,000 रां सीड केपिटेल महरै होनाय जागोन। बेनि उनाव बिसोर गावसोरनि फालांगिखौ जौगाहोनो थाखाय गाहायाव होनाय थाखोफोराव 25,000 रां आरो उनाव 50,000 रां मोननो हागौ। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे स्किमआ राजखान्थि एबा धोरोमारि फारागथिनिफ्राय उदां जानानै बयनिबो थाखाय आइजो गोहो आरो समान जौगाथायनि थाखाय सरकारनि बावसोमनायखौ दिन्थियो। बिथाङा साफ्रोमखौबो नेशन फार्स्टनि मोनदांथिखौ फोथांना लाखिनो थाखाय थुलुंगा होयो। थामथि खौराङाव दङ सिलचराव मोनसे जथाय अपारेशनाव 20,000 याबा टेब्लेटजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। सिलचर पुलिस थाना आरो 38थि बेटेलियन आसाम राइफल्स श्रीख'नानि हेफाजाबै नाजानायाव सासे सुबुंखौ हमनाय जायो आरो 20,000 सो अजद होनाय याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जायो।
रबिबारखालि बेलासिनि 2:30 रिंगासोआव मोनसे खौरां मोन्नायनि सायाव बिथा खालामनानै बिबानगिरिफोरा सिलचरनि पन्चायत र'डआव 33 बोसोर बैसोनि राहुल आमिनखौ हमनो हायो। नागिरनायाव गंसे मबाइल फन आरो आयेन बेरेखा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादों। सन्देह गोनां आरो जब्द खालामनाय मुवाफोरखौ नायबिजिरनाय आरो आयेनारि खामानिनि थाखाय सिलचर पुलिस थानासिम दैथायहरनाय जादों। बराक हायेन ओनसोलाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय दायफोरनि हेंथायै सोलिबाय थानाय नाजानायनि बेलायाव पुलिसआ बेखौ मोनसे गिदिर आगान होननानै बुङो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ क्रिकेट गेलेगिरि उमा छेत्रीनि थाखाय 25 लाख रांनि अनसुंथाइखौ गनायथि होदों। 9 नबेम्बर खालि आसाम केबिनेटआ 2025 आइसिसि आइजोफोरनि क्रिकेट बुहुम कापआव लाइमोन क्रिकेटार उमा छेत्रीनि सोमोनांथाव दिन्थिफुंनायखौ नोजोर होनानै 25 लाख रांनि अनसुंथाइ होनो गनायथि होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे थिरांथाखौ लक सेवा भवनाव केबिनेट सावरायनायनि उनाव फोसावो। बे राङारि मददखौ उमा छेत्रीखौ बिथांनि फोरोंथायाव हेफाजाब होनो आरो गेलेमुफोराव बिथांनि इयुन जौगानायखौ बांहोनो थाखाय बानायनाय जादों। बे हाबाफारिया हायुंआरि आरो हादोर गेजेरारि मोन्नैबो थाखोआव रायजोनि एथलेटिक रोंग'थिखौ सिनायनाय आरो जौगाहोनायनि आसामनि रादायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ 6थि फारिलाइनि ओनसोलफोरखौ नागारनानै गोबां हाबा जानायखौ होबथानो थाखाय बिलखौ गनायथि होयो। रबिबारखालि आसाम केबिनेटआ हादोरसायाव गोबां हाबा लानायखौ बन्द खालामनो नागिरनाय आसाम होबथानाय आयेन 2025 खौ गनायथि होयो। थांखि लानाय आयेननि सिङाव दङ जाय सुबुङा आयेन बायदियै हाबा जानानैब्लाबो फिन जुलि लायो बिखौ 7 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनो हागौ। गोबां हाबा मावनायजों गोहोम गोग्लैनाय आइजोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे सुफुंथाय फान्ड गायसननाय जागोन। बे होबथानाया भारतनि संबिजिरनि 6थि फारिलाइजों खुंजानाय ओनसोलफोराव थाबैनो गोहोम गोग्लैनाय नङा, जेराव बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टस (BTAD), डिमा हासाव जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्ला बायदि ट्राइबेल ओनसोलफोरखौ आवग्रिनानै दं। बे बिलखौ 25 नबेम्बराव आसाम बिधान सभायाव गथायनो थांखि लानाय जागोन। 6थि खौराङाव दङ CCTOA आसामनि ट्राइबेल हारिनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय सनापुराव गिदिर हानजा सुरदों। हादोरसानि मोन 14 ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय मोनसे चाटा आफाद महरै खामानि मावबोनाय आसामनि ट्राइबेल अर्गेनाइजेशननि क'अर्डिनेशन कमिटि CCTOA जों खुंजानाय सनापुर मिनि स्टेडियामाव मोनसे गिदिर ग्रेड मास रेलि जायो। गोजौ थाखोनि आरो सुबुं अनजिमा थानाय हारिफोरखौ शेड्युल्ड ट्राइब (ST) नि फारिलाइयाव सोफादेरनायनि सरकारनि थिरांथाखौ हेंथा होनो थाखाय बे रेलिखौ खुंनाय जादोंमोन। जायनि थाखाय सामलायगिरिफोरा दाबि खालामदों दि बेयो दानि ट्राइबेल हानजाफोरनि मोनथायफोराव गाज्रियै गोहोम खोख्लैगोन। बे हाबाफारियाव बुंथिगिरि बिथांमोनहा दानि शेड्युल्ड ट्राइबफोरनि सोलोंथायारि, रांखान्थियारि आरो राजखान्थियारि मोनथायफोरखौ रैखाथि होनो खावलायो। बिथांमोनहा सोलोंथाय, साख्रि आरो जौगानायाव समान खाबु होनो थाखाय सोरखारखौबो थुलुंगा होदों। CCTOA मिरु आरो हादोरसा मोन्नैबो सरकारफोरखौ ट्राइबेल हारिफोरखौ खहा खालामनो हानाय जायखिजाया बिथांखिफोरखौ मावफुंनायनि बेरेखायै सांग्रांथि होयो आरो आसामनि थागिबि हारिफोरनि मोनथाय आरो मोनथायफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिनि सायाव बोलो होयो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।